jora kaisao जों siniya ni bagina जों sini laibuma bo saimaya যখন তে जों sini bubagrano sinika sini laibuma ni kogno जों saimanka tini bubagrano जों borong ginani rungka riwui tongo rinai riwui thangsinai kokungkha mo sini bubagra sini bagai sini dofani bagai tamo khlai thangka bini mukumo tini sara tripura rajyo joto jagano tabuk bo kathangno bosawoi tongo rajbari tongo maharaja bir bikram college tongo tini maharani tulsiboti school tongo tini burjong school tini umakanto academy school tini udaipur ni kbi institution tini sunamura tini koila shahar ni dharmanagar ni khwai ni omti haike kebang ma jagao sini bubagrani mukumu kathang laibuma tabu bo sini mokol buskango busawoi tongo o bistram gomjo bai bisi sailya nongoro bo kaisa laibuma kotor ma kalai tongo ekon nirmohor তিনি শুধু ত্রিপুরা রাজ্য সিমিয়া তিনি শুধু ভারতবর্ষ সিমিয়া সারা ওয়ার্ল্ড ও নির্মহল যে কাইসা টুরিস্ট স্পট মই দङ এবং ও টুরিস্ট স্পট ও যে বিল্ডিং নু খাকাই না বৈসঙ্গ মতামনি বিল্ডিং বাহাইকাই মতই কসারংখা হেকেনে চিনি লাইবুমা খোসেজাক টেङै थायो চিনি बुबागरानि कक साजाक टेङै थायो ত্রিপুরা सारमनि कक साजाक टेङै थायो अमतिखेनो चिनि लाइबुमा चिनि सिनेमु ও संसार गोनांगै पिरजागै दङ তিনি Kai aboni bagino जों तिनी जखन ते चिनि बुबाग्रानो जों सिनिका सिनेमानि यागुरनो जों तरक तिनी सारा त्रिपुराव चिनि दफारो थांनानै बागै चिनि हा सेकजामानो किफिल मानानि बागै जों ताहाम गोथार सभा सेंनानि सुरु खालायजा चिनि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक्य देव बर्मा बचिनि महाराजा वीर विक्रमनि बुसो बतिनि चिनि दफानि कग्न सावै मुक्ति खालायजाव मिया बानो फोन खायो सिगांबो बानो फोन खायो खेबे बार आनो बो फोन खायजा आनो बो मिया संगो टाइगर बतानो टाइगर मांगनंगो नों खाना बर थानाय हिसाब एका महाराज आं त एने बिस्राम गंज थानानि गाका अमरपुर एका खुमुलंग थानानि बेस खो काहाम गां खुसिं खानि सावबो एका खाना बो चिनि कायसा गतंगो जम्पु हिलनि नतयै कक्साजनाय एका ककंखा चिनि महाराजनि सेक्रिफाइस नि ककनो तिनि आंताय रिबु खालिया अरते बो कक सानाय नि तंगो एका आं मुसिनो सानाय बुबाग्रा गानाबो तंगै आं साल कलकमा बुबाग्रा बाय जे मालायफोर सिमे नुगै बुबाग्रा चिनि दफानो बोसो खामजा बोसो बायाना बोसो मुक्ति क्लाय बो चिनि दफानि बागै आबो जारा गानाबो तंगै बबाय सामुं टांखाखाय सिमिसे सिनिउ बुबाग्रा चिनि दफानो बोसो खामजा जों हाकसाला तंगै बनो सिनिउइ माया गाहामखाय बिनि इंकोनो सिनिनानिखाय जों बबाय सामुं टांना नांनाय बिनि गानाबो तंगै जों मा सामुं मा खालायनाय बुबाग्रानि लगे आं इंको सुप्रीम कोर्ट केस खालायफोरबो आं तंगो बिबनो जागावबो थांथिनोबो तंगो हेगाखाय अमति खालायनो जे दफानि बागै बेगो सावो रंजी जों सुदु हाते हिमै आन्दोलन खायनो बायसिमोंला सुप्रीम कोर्ट से थांगै जों केस मा खालायनाय एनआरसी नि केस आबोनि बागैनो बजतनो तयै तिनि खालायजा हेगाखाय आबोन परेखाय निने ओसिए बिनि तातो सिए ओंखा अबोनि बो केस खालायजा उदयपुरव तिनि उंगो चलि माने मा बारिबो पुल माताय नाबोनि केस बो खायजा ओ निर्महल ओ सेकजाक माने अमोनि केस बो खालायजा अमति हाय गोबां मा महाराज ताबो फाइट खायलाय दंगो गाय कांचनपुर ताबो मिजुरो चिनि हा वो तंत तैसे आरो मिजुनि बररनो रेवे इलेक्शन खालायै ताबो आरो पंचायत बर सालगै तंखा अम महाराजा मिया बो चीफ मिनिस्टर कक साकापो ता एसडीएम कक साकानि सवानो हेंका अबोनि बो खाना जों एकटा प्रतिबाद को खालायनाय हेंका आंकाय बिसि सालिया
जों बेलायखौनो दंखा बिश्रामगन्ज एकाय पाइथागो आंगो बिश्रामगन्ज सकैमोन किसासा साइखांगोन आगिव आं माकान्त हस्टेल दंफोर टीएसएफ खलायो आफोर टीउजेस दंमोन एकाय आफोर और हरिनाथ बर्मा किरपारानिफ्राय बेनि बिहि बासै इस्नु आंबनो एकाय दा अमिया सं रक दंगो एकाय समय आनो साका आफोर जों टीउजेस नि जे कोनो प्रोग्राम काकाय जों भलन्टियार हिसाबै कासमा खलायो एकाय उमाकान्त हस्टेल नि आं सेक्रेटारि आफोर एकाय आनो सावो नों बिश्रामगन्जनि इदबाताव थानि एकाय आं सिसिनि आनो ट्रा कायसा कारेरि का नोंथास थांसे दिन साव एकाय फाइका काकाय सोंते काकाय अ बिश्रामगन्ज लायो इदबाता मालाय थाय कारो बरकायबो गोबां मा गारि थाइसा सागला लिया के नखंना खांका आमते खायिनो आं प्रथम बिश्रामगन्ज सकैमानि अमखानि इतिहास कायतिनि सिनि बोबाग्रानि अ आसाइमा सा महाराजा बिक्रमनाथ आसाइमा सालो अर फायै नरक आनो बरम बिमानि बागै बेलाय के हामबाय नरक जतनन आसेक सावैनो दिनैनि सालो जतनन आनि खुलुमायाफोरै आनि क अरनम थाका जतनन